Everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो शेयार खालामना हो, साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर, लाइक कमेन्टबो होलां, अन्नानै सापर्ट खालामदो। ओमफ्राय दिनैहाय इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्ट। ओमफ्राय आङो दिनै फुङावनो रेडि जाबाय आरोना। टाइमा 6टा जाहां जाबाय, 6टा जाथारनोसै, बारा गोबाव गैला। ओमफ्राय आङो दायो साहा लोंखांबाय माखांबाय, ओमफ्राय गयबो जाखांलायबावबाय आङो, गय जागासिनो दङ आरोना। ओमफ्राय आङो स्कुलाव थांनोसै आरो गथ'फोरखौहाय रेडि खालामनाया जादोंना जायाखै नायनोसै। माने गसेखौ लांगोन नालाय बिसोरखौहाय, ओमफ्राय आंबो थांगोन। बिनि जुनैनो दिनैहाय आङो बेरेफुंजानि रेडि जाबाय आरोना। नोंथांमोननो जा हायो एसे एनै दिन्थिलांनो सेस्था खालामसै आङो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नायलांबाय थागोन। थौदो बिदिबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो रेडि खालामनायफोरखौहाय भिडिअ खालामबाय थायाखिसै। ओमफ्राय रेडि खालामनानै बिसोरखौ एसे प्रेक्टिस खालामहोदोंमोन आरोना। अखाबो फ्रि फ्रि हादोंमोन बे समावहाय। ओमफ्राय नै ओंखारबायानो आरोना, थांनोसै, बासाव गाखोनोसै आरो गथ'फ्राबो लाइन लाइन फैबाय, थांसै। थोड़ा धीरे जाओ। थाबायगासिनो दङ नै जोङो फिल्डआवहाय थांनोसै आरो। मानो होनबा गारिखौहाय लांथ'नो मोना नालाय, सारियालिसिमल'। ओमफ्राय दायो जोङो थाबायगासिनो दङ आरो नै। बिराद मानसि, ओरैबायदि मानसिमोनहाय लोगोफोर। स्टुडेन्टफ्रा सिगां सिगां थांजोबबाय, हास्लाबासै आरो थाबायख'नानै गथ'फोरजों। मारूफा मुझे रख के किधर गया देखो तो। जिरायनायाथ' ओमफ्राय मा होनबावनो, गरमानो अयथासार आरो जायगा दंब्लाबो सिगाङावनो होथेजोबनायमोन आरो। गथ'फ्रा गसंदों, बेबायदिमोन आरोना, जि गरममोन। गुसाइगाव नोगोरनि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै ज' जाफैनाय आरो फुंनि 9 बाजि जानाय लोगो लोगो हादोरनि मोनथाम गाबनि फिफलाखौ बिरहोनाय। बिनि उनाव 9:30 रिंगायाव हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय लोगोसे बान्था होनायनि हाबाफारि। बिनि
बिनि उनाव 10:30 रिंगायाव गोसाईगाव हाबुरबिलाव थानाय RNB सिविल हस्पिटाल आरो गोसाईगाव PHC आव लोमजानाय साजानायफोरनो फिथाइ सामथाइ राननाय बिनि उनाव बेलासिनि 3:00 जानाय लोगो लोगो मोनसे फ्रेन्डलि क्रिकेट मैच बादायनायनि हाबाफारि थागथियारि खालामदों आरो बेलासिनि 6 सरकारनि मावखुलिफोराव बाथि सावनाय आरो सान हाबनायनि लोगो लोगो हादोरनि फिरफिलाखौ बोख्लायनाय बेफोरो दिनैनि मावनो गोनां हाबाफारि बयबो रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरबावबाय दिनैनि बे 79थि भारत उदांस्रि सान फालिनायाव नोंथांमोनखौ बय ओमफ्राय नै लोगोफोर मा खालामनो ओरैबायदि खस्थ' भिडिअ लाबाय आरो मानसिफोरानो गसंथेनानै थाजोबदों नुबायनानै माबायदि आङो ओमफ्राय मा खालामखो आं जिरायनाय सियारावनो एखेबारे गसंनानैहाय भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर होमबाबो मोजांखौनो नुवाखिसै ओमफ्राय बिसोर एफा गोबांनि मानसिनि गेजेराव थांनानै जे भिडिअ लानो बेबो एकदमबारे खस्थ'थार आरो थांनोनो हाया बिदि लामाफोरखौ हगारनो नागिरलाया बेबायदि आरोना ओमफ्राय थेवब्लाबो आङो खस्थ' मस्थ' भिडिअखौ एसे लाबाय सियाराव गसंनानैनो ओमफ्राय उनाव सानबायखि आङो जानाय नंला मोनसे साइडजों थांनानैहायनो लाहैनांसिगोन सानबाय आरो ओमफ्राय सिगाङाव थांनानै एखेबारे गसंहैथारबाय आरो आङो गथ'फोरखौ बुंनानैहाय एसे हगारदो दे बाबु होनलायथारनानै एखेबारे जि जारलाखा आरोना लोगोफोर उदासी सान फालिनायनि गाहाय आलासिया गोसाईगाव गौकुमारि बेंगिरि बिथां बिपुल सिबारी আমাৰ মাজত আহি উপস্থিত হোৱা আমাৰ মুখ্য অতিথিৰ লগতে সমূহ আমন্ত্ৰিত অতিথি মাছপাষ্টত অংশগ্ৰহণ কৰা বিভিন্ন দলসমূহ লগতে সমূহ ৰাইজক মহকুমা প্ৰশাসনৰ তৰফৰ পৰা পুনৰবাৰ 79 সংখ্যক স্বাধীনতা দিৱসৰ শুভেচ্ছা আৰু ওলগ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলোকে আমাৰ সমূহ কাৰ্যসূচীত সহযোগ কৰাৰ বাবে ধৈৰ্য সহকাৰে আহ্বান জনাইছোঁ ধন্যবাদ गिदिंखांनानै ओंखारबाय नै আমার নরস কেন নরসে হাত নরে
বেয়া হোৱা নাই না Dia Spiderman. Oh, Superman aja. পতাকা উত্তোলনৰ পিছতে এয়া আজিৰ অনুষ্ঠানৰ অন্যতম আকৰ্ষণ গোসাইগাঁও বিভিন্ন বিদ্যালয় মহাবিদ্যালয়ৰ পৰা অহা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মাৰ্চ পাষ্ট অনুষ্ঠান আৰু আজিৰ এই মাৰ্চ পাষ্ট অনুষ্ঠানৰ নেতৃত্ব বহন কৰিছে অসম আৰক্ষীৰ সহকাৰী উপ পৰিদৰ্শক হীৰকজ্যোতি সেনাপতি ডাঙৰীয়া আৰু সেকেন্ড কামাণ্ড কৰিছে হাবিলদাৰ আজিজুৰ ৰহমান ভূঞা প্ৰথমতে আছে অসম আৰক্ষীৰ জোৱানসকলৰ দল আৰু কৰিছে হাবিলদাৰ আজিজুৰ ৰহমান ভূঞা Sneeze ikuti kurang sesan Palembang. Malas pasuk mahal ada. Ada pikul deden dah. Ada jelas start little start. Kira kemarin little start. Let's see.
ओमफ्राय प्रग्राम जोबखांनानैहाय नै जोङो हाई सेकेन्डारि स्कुलाव फैदों आरोना हाई सेकेन्डारि बाउन्डारिसिङाव फैबाय फैनानैहाय बिसोरनो एसे जाग्रा बुस्थु होबाय मानो होनबा बिसोरथ' बिराद मेंबायमोन सान्दुङाव गसंनानै आरो फुङावथ' जेबो जानाय जायाखै देहाफ्रा दुरबल मोनबायमोन बेस्राफोर गथ'फ्रा एसे बायदिसिना जाहोबाय ओमफ्राय फट' लानानै न'आव थांनोसै होनना बुंबाय आरो बाय बाय एसेनोसै।